फैगौ बीटीसी इलेक्शननि नमिनेशन लाइ गथायनाय हाबाफारिया थुंगेबाय। जिबानं काजलगाव एसटी बियाबनिफ्राय यूपीपीएलनि बिजाथि रोनगोरा नार्जारिया नमिनेशन गथायबाय। चिरां जिल्लानि यूपीपीएल स्टीयरिं कमिटिनि गाहाय मावखुलिखौ सोरबा सेनायमोनै दुथांफोरा सावना होनो नाजादोंमोन। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि बेन्दों सिङाव थानाय मोनदाइन हानजानि बिजाथिफोरा तामुलपुर सब डिविजन मावख'गिरि सुजित बाग्लारि बिथांनि आखायाव नमिनेशन गथायदों। 22 नं कक्लाबारि बियाबनि थाखाय बीपीएफ दोलोनि बिसायख'थि दैदेनग्रा आफाद थामहिनबा इलेक्शन स्टीयरिं कमिटिखौ दाफुंबाय। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि 52थि यूनिवर्सिटी वीक हाबाफारिया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि सरनिया थांगाबारि गामियाव हरखाबै बाइक सौग्रावलायनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेनि गोब्राब जोखोम। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैनायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो दिनैनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर' फैदो दानिया आबुं रादाबाव। फैगौ बीटीसी इलेक्शननि नमिनेशन लाइ गथायनाय हाबाफारिया थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय नमिनेशन लाइ गथायनाय जोबथा सानाव गिबियावनो यूपीपीएल राजखान्थि दोलोनि जानानै मतिहुर रहमान बिथाङा क'क्राझार जिल्लानि जिल्ला मावख'आव नमिनेशन लाइखौ गथायफैयो। नमिनेशन गथायनाय बुब्लियाव रहमान बिथाङा गावनो बे समष्टिनिफ्राय देरहासार जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। সকলোৰে মোবাইলত পাই গ'ল আৰু সকলো স্পষ্ট হৈ গ'ল। বিস্কুট লৈকে তেওঁ কেলেংকাৰী কৰিলে সেইখিনি কথা আজি সম্পূৰ্ণ ৰাইজে গম পাই গৈছে। গতিকে আমি ইয়াত স্পষ্টভাৱে ক'ব পাৰোঁ যে আজি এই দুখীয়া ৰাইজে এখন দুখীয়া ৰাইজৰ কাৰণে এটা চৰকাৰ বিচাৰিছে আৰু সেই উপযুক্ত চৰকাৰখন यूपीपीएल দলৰ পৰা যে প্ৰতিষ্ঠা হ'ব এইটো আজি নিশ্চিত হ'ল। থেংক ইউ। ओरैहाय कविता बसुमतारी बिथाङाबो बीजेपी सालाकाटि बियाबनि जानानै नमिनेशन लाइखौ गथायफैयो। এতিয়া মই আশাবাদী পুৰা আমাৰ কাৰ্যকৰ্তা বহুতেই মানে আশাবাদী হৈ আছে আমি জিকি যাম আৰু আমাৰ চৰকাৰ বিটিআদিত আমাৰ চৰকাৰ হ'ব। কাৰ লগত যুঁজ হ'ব বুলি ভাবে? আমি বিপিএফৰ লগত এতিয়া যুঁজ হ'ব সেইটোৱে। বাইদেউ কোৱা হৈছে যে বিপিএফ আৰু বিজেপিৰ মিত্ৰতা অব্যাহত আছে, কিন্তু দেখা গৈছে যে বিপিএফৰ প্ৰাৰ্থীৰ বিৰুদ্ধেহে বিজেপিয়ে নাই আমাৰ বিটিচিত আমাৰ এলায়েন্স নাই। এতিয়া বিটিচিত আপোনালোকৰ মিত্ৰতা নাই। জিকাৰ পিছত কি ইছ্যু লৈ কাম কৰিব বাইদেউ আপুনি? মই স্পেচিয়েলি মই মহিলাৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ আৰু কৰি যাম আৰু ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি যাম। সেইটো মোৰ আৰু সবকা সাথ সবকা বিশ্বাস আৰু সবকা বিকাশ। रुपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङाबो बावखुंग्रि समष्टिनिफ्राय कंग्रेस राजखान्थि दोलोनि जानानै नमिनेशन लाइ गथायफैयो। ओरैहाय फकिराग्राम समष्टिनिफ्रायबो बीजेपी राजखान्थि दोलोनि जानानै अरुण कुमार दे बिथाङाबो नमिनेशन लाइखौ गथायफैयो। এতিয়া মানুহ ইমান ওলাই আহিছে এইটোৰ আৰু কথা ক'বলগীয়া একোৱেই নাই। ইয়াত আমাৰ 70,000 ভোটাৰ আছে, 50,000 ভোটাৰে জয়যুক্ত হ'ম। ভেৰি ফ্ৰেংক আপোনালোকে চাই আছে, ক'বলগীয়া একো নাই। আজি ফকিৰাগ্ৰাম সমষ্টিৰ মানুহ এনেকুৱা আগবাঢ়ি আহিছে, মই যেনেকুৱা ভাবোঁ আমাৰ 40টা সিটৰ ভিতৰত এনেকুৱা মানুহ কোনো নমিনেশ্যন এনেকুৱা জমা দিব পৰা নাই। এইটোৰ মিনিংটো কি? মানুহ এনেকুৱা আগবাঢ়ি আহিছে মানে বিজেপিৰ প্ৰতি ইমান আকৃষ্ট হৈ আছে। আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আদৰ্শ নীতি আৰু আমাৰ সৰ্বানন্দ সোণোৱালজীৰ যি যেনেকুৱা এক্টিভিটিজ কাৰ্যসূচী মানুহৰ কাৰণে যেনেকুৱা কাম কৰি আছে, মানুহে আৰু বুজিবলগীয়া একো নাই। এতিয়া কোনো পাৰ্টিৰ নাম নাই, কোনো নাই, একমাত্ৰ মানুহে বুজি পায় অনলি বিজেপি এণ্ড বিজেপি। बेबायदिनो बीटीसी बिसायख'थिनि नमिनेशन गथायनाया जोबनानै थाङो होननानै जोंसिम खौरां मोनफैदों। क'क्राझारनिफ्राय बिनोद नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 12 नं काजलगाव एसटी बियाबनिफ्राय यूपीपीएलनि बिजाथि रोनगोरा नार्जारिया नमिनेशन लाइ गथायबाय। थांनाय 17 मार्च खालाराव नमिनेशन लाइखौ काजलगाव चिरां डीसी अफिसाव गथायनाय जायो। गथायनाय बुब्लियाव बिथां रोनगोरा नार्जारिया खौरां बिजिरनि गेजेरजों फोरमायथियो दि देग्लायनि बिसायख'थियाव काजलगावआव बियाबनि रायजो राजाफोरा यूपीपीएलनि बिजाथिनो भट होगोन, बेखायनो गुबुन राजखान्थि हान्जाया खर' सादों आरो जायगायाव दावराव खालामनो नागिरदों होननानै बिथाङा बुंथिदों। আমাৰ কাজলগাঁও সমষ্টিৰ ৰাইজে ইতিমধ্যে ডিচিশ্যন লৈছে যে ইউপিপিএলক ভোট দিব। সেইটো গম পাই তেওঁলোকে ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন হৈ গ'ল। গতিকে আউট অফ ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন তেওঁলোকে অশান্তি সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে, যাতে ৰাইজৰ মাজত আতংক সৃষ্টি হয়। চিৰাংনিफ्राय फाखन गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्ला यूपीपीएल स्टीयरिं कमिटिनि गाहाय मावखुलिखौ सोरबा सिनायमोनै दुथांफोरा सावना होनो नाजादोंमोन। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला थांनाय 16 मार्च खालारनि हरनि 2 रिंगासोआव सावनानै होनो नाजानाय खामानिखौ मावफुंनो नागिरदोंमोन सोरबा सिनायमोनै दुथांफोरा। घटना माने যোৱা ৰাতি 2-3টাৰ মাজত আমাৰ এই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট यूपीपीएल হেড অফিসটো কোনোবা দুষ্টু মানুহ আহি এটা জ্বলাই থৈ গ'ল। जाथाय जानायखौ नुनो मोननाय चिरां जिल्ला यूपीपीएल स्टीयरिं कमिटिनि मावखुलिनि साखाथियाव हारिमु आफादाव थानाय थाम्फै दांग्रा मुंनि सुबुंनि फोरमायथिनाय बादिब्ला हरनि 2 रिंगासोआव खायसे दुथांफोरा चिरां जिल्ला यूपीपीएल स्टीयरिं कमिटिनि मावखुलिखौ अर लागायनानै गालाङो।
नाथाय बे समावनो पहेरा होनाय पुलिस हानजाया जाथायखौ नुनानै मावखुलि खाथियाव थानाय थाम्फै दांग्रा होनाय सुबुंखौ फोजानानै अरखौ खोमोरनो हायो। পুলিচে পেট্ৰলিং আহি এইটো দেখিবলৈ পাইছে, তাৰপিছত পুলিচে মোক মাতিছে আৰু আমাৰ খাজলগাঁও আঞ্চলিকৰ সেক্ৰেটাৰীক মাতি আমাক দেখুৱাইছে। তেতিয়া আমি দেখিলোঁ ভাইদেউ এইটো কোনোবা দুষ্টই আহি ইয়াত জ্বলাই থৈ গ'ল। जाथायनि न्याय नागिरनानै दा पुलिसनो एफआईआर फार्स्ट इनफरमेशन रिपर्ट होनाय जासिगोन होनना सुबुङा फोरमायथिदों आरो थाबैनो दुथां दायनिगिरिफोरखौ हमनो खावलायदों। এতিয়া আমি এফআইআर দিব লাগিব, চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি ইউপিপিএলৰপৰা এফআইআর দিব লাগিব আৰু পুলিচক আমি আহ্বান জনাম এইটো অতি সোনকালে আমি তদন্ত কৰি পুলিচে এৰেষ্ট কৰিবলৈ আমি আহ্বান জনাম। चिरांनिफ्राय फाखन गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमा बेन्दोंनि सिङाव थानाय मोनदाइन हानजानि बिजाथिफोरा तामुलपुर साब डिभिजन मावख'गिरि सुजित बाग्लारि बिथांनि आखायाव नमिनेशन गथायदों। 30 नं गरेश्वर बियाब उदां बिजाथि सुरेन बर', आलाउद्दीन आहमेद 27 नं दारांगाजुलि बियाब उदां बिजाथि महेश्वर बसुमतारी 30 नं गरेश्वर बियाब बीपीएफ, दिलीप सरनिया 29 नं गयबारि जीएसपी, सान्दी बसुमतारी 29 नं गयबारि बीपीएफ, गणेश कसारी 29 नं सुक्लाय सेरफां बियाब बीपीएफ, मनिन्द्र डेका 29 नं सुक्लाय सेरफां बियाब जीएसपी, प्रदीप नार्जारी 29 नं सुक्लाय सेरफां बियाब यूपीपीएल, 29 नं सुक्लाय सेरफां बियाब यूपीपीएल नि बिजाथि मुस्रि प्रदीप नार्जारिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि गासैबो रायजो राजाफोरानो सोलायनायखौ लुबैदों, बेखायनो बिथाङा देरहागोन होननानै मिजिंथिनाय दङ। दिनै आं दाखिल खालामबाय यूपीपीएल दलनिफ्राय बिजाथि हिसाबै। आं सानो फैबाय थानाय 4 तारिखै जानो गोनां इलेक्शनाव 100% देरहागोन। मानोना गासैबो रायजो राजायानो सोलायनायखौ लुबैदों। थिग बेबायदिनो 29 सुक्लाय सेरफां समष्टिया माने देरहागोन होननानै आं आसा फारिनाय दं। जुजिलायनायनि बेलायाव बिथाङा नार्जारिया गुबुन दोलोनि बिजाथिखौ जेबो फेक्टर होननानै सानाखै, बेयो रोखा बिथांनि बुंथिनाय। आङो कुनु दलखौ माने कुनु फेक्टर होननानै सानाखै। 17 बोसोर सोरखार सालायनायाव बीपीएफ राजखान्थि हानजाया मोनफ्रोमबो एजेन्डायावनो फेलें जादों आरो बेखायनो यूपीपीएल हानजाया देग्लाय सोरखार दागोन होननानै बुंथिबावो बिथां नार्जारिया। 17 बोसोर माने राजत्व खालामबाय बीपीएफआ, बेवहाय कुनु मोनसे डेभलपमेन्ट जायाखै होननानै आं बुंनो लुबैयो। मानोना गोबां माने जिखिनि डेभलपमेन्ट जादों बे परियाल केन्द्रिक, जाय मोननायासो मोनबाय थादों, मोनिया मोनाखै, जानाया जाबाय थादों, सोबख'नाया सोबख'जाबाय थादों। बेखायनो साफ्रोमबो माने सुक्लाय सेरफांनि रायजो राजा बिथांमोना सोलायनायखौ लुबैदों आरो बेबायदिनो सोलायनानै बयबो भट होनानै एबार देरहासार जागोना माने 100% रोखा होननानै आं सानो। ओरैहाय देग्लायनि बीटीसी बिसायख'थियाव जीएसपी थामहिनबा गण सुरक्षा पार्टी राजखान्थि हानजायाबो बिसायख'थि गेलेनो थियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। दिलीप सरनिया 29 नं गयबारि बियाबनि जीएसपी नि बिजाथि आरो मनिन्द्र डेका 29 नं सुक्लाय सेरफां बियाब जीएसपी नि बिजाथिया देग्लायनि बीटीसी बिसायख'थियाव देरहानायनि आसाजों नमिनेशन लाइखौ गथायबाय। तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 22 नं कक्लाबारि बियाबनि थाखाय बीपीएफ दोलोनि बिसायख'थि दैदेनग्रा आफाद थामहिनबा इलेक्शन स्टीयरिं कमिटिखौ दाफुंनाय जाबाय। थांनाय 16 मार्च खालाराव 22 नं कक्लाबारि बियाबनि थाखाय बीपीएफ राजखान्थि हानजानि इलेक्शन स्टीयरिं कमिटि दाफुंनाय खामानिया जाफुंनानै थाङो। कमिटि दाफुंनाय बुब्लियावनो 22 नं कक्लाबारि बियाबनि बीपीएफ दोलोनि बिजाथि धीरेन बर'आ नुजाथियो। बिथाङा कक्लाबारि बियाबाव देरहानो हागोनखौ मिजिंथिदों। जाहोना बेनोदि बीपीएफ राजखान्थि हानजाया मोनसे शक्तिशाली हानजा। बे समस्थियाव आसलते थांनाय बारनि जितुनिखि इलेक्शन बेवहाय बीपीएफआ जेननो गोनां जादोंमोन। बेवहाय पिसिडिआरआ सासे बिजाथि महरै देरहालांनायनि गुदियावनो दङमोन एनडिबि फोरनि गोख्रों हाबा मावनाय। गतिके दिनै एनडिबि मोनथामा ज' जानानै होनाय लोगो लोगो बीपीएफनि जितु शक्ति, बे शक्तिया रासिन जाबाय, गोख्रोंसिन जाबाय। ओइबारनि बे इलेक्शनाव आं सानो बे रायजो राजाफ्रा सुइप खालामगोन। गासै 70,000 भट बिनि बिथोराव आंथ' सान्दों बयनिफ्रायबो बांसिन लानानै बे समस्थियाव बयनिफ्राय बांसिन लानानै देरहागोन होननानै आंहा मिजिंथि दं। बाक्सा सिमलानिफ्राय गला बसुमतारी रिपर्ट बड'लेण्ड खौरां। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि 52सेथि इउनिभार्सिटि उइकनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। थांनाय 13 मार्च खालाराव बे मुलुगसोलोंसालि हाबथाखौ खुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बायदि गुबुन गुबुन हारिनि हाबा खालामनाय दिन्थिनाय बादायलायनायाव सेन्टार फर स्टाडिज इन लेंगुवेजनिफ्रायबो बर'नि ब्रह्म हाबा दिन्थिनानै बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो टाइराव फरायसंनि फरायसाफोराबो बर'नि दोरोङारि गाननाय जोमनायजों गाननानै बाहागो लाना हेफाजाब होफायो।
बर'नि जुलि जानाय बादायलायनाय बा बायदिसिना हाबा दिन्थिनाय बादायलायनायाव आसामिस डिपार्टमेन्टआ सेथि पजिशनखौ मोननो हायो ओरैहाय सेन्टार फर पारफर्मिं आर्ट्सनि बादायारि हानजाया सेकेन्ड पजिशनखौ मोननो हायो थर्ड पजिशन मोननो हायो सेन्टार फर स्टाडिज इन लैंग्वेज हानजानि बादायारिफोरा बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनिफ्राय बिलिफा मुसाहारि बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि सरनिया थांगाबारि गामियाव हरखाबै बाइकजों बाइक सौग्रावलायनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेनि गोब्राब जोखोम जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला जोखोम जानाय आरो जिउ खहा जानाय सुबुङा जाबाय फारि बरपेटा जिल्लानि पातासार खुसि तुमाफु फोथारनि सुराजालिनि फिसाज्ला इजाज आली जाय जायगायावनो जिउ गोमाय आरो साजान राय बिथाङा गोब्राब जखम जायो दायनिगिरिखौ दासिम मोजाङै मिथिनाय जायाखै होननानै फोरमायथियो रुबुहिनबा खौरांगिरि मनल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबा बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।